खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खान्थि बायदियै नाहिदा बान्थाखौ हरफिननांगौ बेयाव सोरखार एबा जुरिनि गोरोन्थि गैया बुंदों पीयूष हाजरिका। आरोबाव 40,000 मासियाव थिसनथाइ होगोन बुंदों अजन्ता नियोग। नलबारी मेडिकेल कलेजआ एनएमसीनि गनायथि मोनबाय। मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक सीआईडीआ सा 33 सुबुंखौ हमबाय। गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोनाय गारि हमदों। फातेमाबाद साहा बागानाव लेबारफोरा फिन सोमावसारदों। राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल डिमान्ड कमिटिया रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि बानजायदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम स्टेट फिल्म एवार्ड एबा आसाम रायजोआरि सावथुननि बान्था होनायखौ लानानै रायजोनाङै गोख्रों दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो आसामनि मुंदांखा देंखोगिरि नाहिद आफ्रिनखौ गावनि बान्थाखौ हरफिननो खावलायदों केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिकाया। खान्थि बायदियै नाहिद आफ्रिना बान्थाखौ हरफिननांगौ बेयाव जुरिनि सोद्रोमा एबा सोरखारनि जेबो गोरोन्थि गैया होननानैबो पीयूष हाजरिकाया बुंदों। पीयूष हाजरिकाया बुंनाय बायदिब्ला जाय फर्मखौ जुरिया मोनदोंमोन बेयाव सासे सुबुंनि सागान होनाय दंमोन आरो बै सुबुङा सागान होनानै फर्मआव देंखोगिरिनि मुंखौ लिरदोंमोन। हौवा देंखोगिरि महरै जुबिन गार्ग, अंगराग पापन महन्त आरो आइजो देंखोगिरि महरै नाहिद आफ्रिननि मुंखौ लिरदोंमोन। बेबायदियाव बे मेथाइखौ गुबुना रोजाबदोंमोन होननानै जुरिया माबोरै मिथिनो? बबेखानि जाय समाव बान्थानि थाखाय फोसावदोंमोन आरो खौरांगिरि मेल लानाय जादोंमोन बै समावनो प्रडिउसार, डाइरेक्टर आरो देंखोगिरिया बे मेथाइखौ आं रोजाबाखै एबा नाहिद आफ्रिना बे मेथाइखौ रोजाबाखै होननानै बुंनांगौमोन। बेनिखायनो बे बिथिङाव सोरखार आरो जुरिहा गोरोन्थि जादों होननानै साननो हाया होननानैबो मन्त्रि पीयूष हाजरिकाया बुंदों। रायजोनि लेखा गोरों आरो खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। रायजोआव आरोबाव 40,000 मासनि थाखाय साख्रि ओंखारगोन। मख'नो गोनांदि थाबैनो आरोबाव 40,000 मासियाव थिसनथाइ होबावनाय जागोन होननानै राङारि मन्त्रि अजन्ता नियोगआ मंगलबारखालि बिधान सभानि बाजेट जथुमाव बुंथिदों। आसाम बिधान सभानि बाजेट जथुमनि थामथि सानखालि राङारि मन्थ्रिया फोरमायनाय बायदिब्ला रायजो सोरखारा दासिमाव 41,000निबो बांसिन मासियाव थिसनथाइ होबाय। नाथाय फैगौ 10 निफ्राय 20 मेनि गेजेराव आरोबाव 40,000 मासियाव थिसनथाइ होनायनि थाखाय फोसावथाइ होगोन होननानै अजन्ता नियोगआ बुंदों। मख'नो गोनांदि रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैनि सोंथिनि फिननाय होनानै राङारि मन्थ्रिया फोरमायदों। बबेखानि सोरखारा फोसावनाय 1 लाख थिसनथाइयाबो सोलिगासिनो दङ। बे थिसनथाइया आबुं जानायनि उनावनो फिन लासै थिसनथाइ होनाय जागोन होननानैबो राङारि मन्त्रि अजन्ता नियोगआ बिधान सभायाव फोरमायदों। आसामनि सावस्रि खोन्दोनि थाखाय आरोबाव आगानसे जाफुंसारनाय। नेशनेल मेडिकेल कमिशन सुंद'यै एनएमसीआ नलबारी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिखौ गनायथि होबाय। नलबारी जिल्लानि गग्राफारनि साखाथियाव गोदानै बानायनाय नलबारी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिखौ एनएमसीआ गनायथि होबाय। एनएमसीनि मोनसे थान्दै हान्जाया नलबारी मेडिकेल कलेजाव दावबायफैनानै बेनि गासैबो फेसिलिटि खाबुफोरजों लोगोसे गासैबो बिथिंखौ नायबिजिरफैनायनि उनाव गुबुन गंसे मेडिकेल कलेज महरै गनायथि होयो। बेजों लोगोसेनो नलबारी मेडिकेल कलेजाव एमबिबिएस फरायनायनि थाखाय सा 100 फरायसाफोरनि मुं थिसननो एनएमसीआ गनायथि होबाय। मख'नो गोनांदि बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियायाव गावनो फोसावदों। बेजों लोगोसे आसामनि सावस्रि खोन्दोनि थाखाय बेयो गुबुन मोनसे माइल खुन्थिया होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। रिपर्ट बायदिब्ला नलबारी मेडिकेल कलेजआ गनायथि मोननायनि सिगांनिफ्रायनो रायजो राजाफोरनि सावस्रि सिबिथाय होनायखौ जागायदोंमोन। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायखौ बिथा खालामनानै सीआईडीआ सा 33 सुबुंखौ हमनो हाबाय।
फरायसा फोरोंगिरिजों लोगोसे सेबानि मावफारियाखौबो मेट्रिकनि सोंथि बिलाइ लिक जानाय जाथायजों लोब्बा लानानै CIDआ हमदों। मख'नो गोनांदि मेट्रिकनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइ लिक जानायनि जुनै आनजादखौ केन्सेल खालामनो गोनां जानायनि उनावनो हेंथा दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफाद आरो समाजारि आफादफोरा गोख्रों रावजों सावरायनायनि उनावनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ CIDनो गथायनाय जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव आरोबाव गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै दाउ ब्रयलार लाबोखुमानाय गारि हमनो हादों। आसाम सरकारा गोख्रों होबथानायनि उनावबो पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै गुबुन रायजोनिफ्राय स्रोदै दाउ ब्रयलार लाबोखुमानाय गंथाम गारिखौ पुलिसआ जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम सोनाब बंग सिमनानि गसाइगावआव पुलिसआ सिग्रोमनानै गुबुन रायजोनिफ्राय दाउ ब्रयलार लाबोखुमानाय गंथाम गारिखौ जब्द खालामनो हादों। सुरां फालांगिरिफोरा दिनै फुङाव संकस दैमा बारनानै गुमा हाग्रा ओनसोलनि लामाजों आसामाव लाबोबाय थानाय समावनो जायगानि सुबुंफोरा गंथाम ब्रयलार गारिखौ हमनो हायो आरो उननि समाव रायजोफोरा पुलिसनो गथायनानै होदों। बबेखानि गसाइगावआव आरोबाव जब्द खालामनो हानाय ब्रयलार गारिखौ फारियै AS01 PC 2678, AS16 AC 3411 आरो AS16 AC 4544 नम्बरनि होननानै पुलिसआ फोरमायथिदों। PF कमिशनार सरजित दास आरो जौ माफिया राजेश चालाननि मुसुखा सावनानै सोमावसारदों साहा बागाननि लेबारफोरा। जौ माफिया राजेश चालाना फिन आरोबाव फातिमाबाद साहा बागानखौ दखल खालामनो नाजानाय खामानिनि हेंथायै रागा जोंदों फातिमाबाद साहा बागाननि लेबारफोरा। फातिमाबाद साहा बागानाव राजेश चालाना गोदानै टेन्डार लाफिननायखौ हेंथा होदों साहा बागाननि लेबारफोरा। गासै लेबार सोमावसारग्राफोरा फातिमाबाद साहा बागाननि बांलायाव थाला लागायनानै बन्द खालामदों मेनेजार थाग्रा बांलाखौ आरो फातिमाबाद साहा बागाननि लेबारफोरा डाइरेक्टरनि सायाव गोख्रों दाबि दैखांदों। साहा बागाननि लेबारफोरा गुबुन गुबुन जेंनाखौ लानानै सुस्रांनानै होनांगौनि दाबि दैखांदों लेबार मिनिस्टार सन्जय किसानखौ। लोगोसे आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै होस्रिखावदों राजेश चालान गो बेक, PF कमिशनार सरजित दास मुर्दाबाद बायदि बायदि स्लगान होनायजों दुंहाव थासारि सोमजिहोयो। राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल डिमान्ड कमिटिया रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारि बानजायदों। खौरां मोननाय बायदिब्ला राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल डिमान्ड कमिटिया दिनैनिफ्राय ओनसोल ओनसोल गिदिंनानै रायजो राजाफोरखौ लोगो हमनाय आरो जेंना जेंगोना फोरमायथिलायनाय हाबाफारि लादों। गिबि साननि हाबाफारि बायदियै दिनै धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय समखं नारायणपुर गुदि फरायसालियाव हाबाफारि खुंदों। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों राभा डेभेलपमेन्ट काउन्सिल डिमान्ड कमिटिनि आफादगिरि लकी राभा आरो बकुल राभामोना। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।